लोगोफोरजों निउ इयारनि एसे रंजादोंना हेपि निउ इयार बिनानावानो बांसिन फिसाजो उल्था जादों नैबो बिनानाव जों दायो फट' लानो नागिरदों हो बिसोर बागानाव बिसोर बारियाव फट' लानानै दोनसै निउ इयारनि दुब्लियाव इथिंजाय दुब्लिनि माबाखौ भिउखौ एसे दिन्थिहरनोसै बिनानावखौ नायसाबावदो मोजां मोजांथार आंनि बिनानावफ्रा किउट आखैबो बेयाव जों फट' लानो नागिरदों आरोना बिथिंजाय दुब्लि बारियाव बेसर बारि दं नालाय बेसर बागानाव फट' लानो नागिरदों नै जों लबार बागान बैग्रिबो दं नै बैग्रियाबो बिनिया फिथाइयानो गैया खोमा फिसा फिसा दङ मोनथ'वाखै नै लबार बागानाव मोसौ खादों नै सिङावबो दं मोसौफोरा साइड होनानै बिराद मोजां आरोना नै भिउआ एकदम बेला दांगुरनि गामि जाहैबाय लास्ट ओरैहाय सोनाबजों ओमफ्राय ओरैथिंजाय माबा दलगामि थांग्रा आरोना बै गामियानो दलगामि नुहुरनायानो नैहाय लानोसै ना फैदो नैहायनो लानोसै बिउटिफुल बैग्रियाबो मेरला दङलै जोंनि फार्मावनोसो मोनबाय बैग्रिया इहायथिंनिफ्राय ओरै लाहरबानो मोजां नुगोन खोमा ना बैयाव दे मा बुंनो नागिरामोनलाय बुंदो आब'नि चेनेलखौ लाइक कमेन्ट थेंक इउ सानदुंआबो जि गोसाखा दिन्थिहरलांसैलाय सेन्देल गानाया खख्रब जोबलायथारबाय जोंहानिया प्यारी समझ गई दिनै दसे रंजाबाय बिनानावमोनजों फट'बो लानोसै ना फट' लानोसै दे बिदि फट'शुट खालामदों आरोना आगैमोनखौ जि मोजां बिउटिफुल जाखानाय ओमफ्राय इसोरबोनि आगैमोनाबो लागोन ओमफ्राय इसोरबो नानिबो खेबबोदों बिराद मोजां नुदोंना जोंनिफ्रायबो बरिया wow beautiful Oje deh boi ring hor. Ayo, emang moja-moja pas styling misalnya. Oh my god wow Deh दायो फट' लाखांबाय जोङो नै आगैमोनाबो फैगासिनो दं दा बिसोर फैदो जों आब'जों आंजों फैखांबाय थांनो लामायाव सफैग्रोबाय जोङो गाइसफोर हेलौ फैदो थांफिनसै सान्दुं गोसायाव थानानै खावलें गोसा जागोन भिडिअ'आ निउ इयारावनो लानायमोन लोगोफोर आपल'ड खालामनो मोनाखैमोन गोबावनिबाबो आपल'ड खालामनाय जाबाय लोगोफोर जों दायो फैफिनबाय लोगोफोर आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच एभ्रिवान आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर बाय बाय